गोसो थोबाय थालिया आङो नोंखौ गोसो थोयै थोयैनो आंहा बैसोआ खावसे बारग'लांबाय। नोंखौ सानै सानैनो आंहा खर'नि खानाय फुरलांजोब्बाय। नोंखौ नाजा नाजानो आंहा सिखिरि मानसिजों बुंखोमा जाबाय। नोंखौ गोसो थोबाय थालिया आङो मानसिफोरजों आदुवा बुंजालायनाय आंनि उसुमब्रु खुदुमग्रा गुस्थि गजबनो थाखाय गोरबोनि हां बैफोराव आं नोंखौ जायगा होलिया। जिउनि आमाय जुमाय गेलेनोबो आं नोंखौ आरो लोगो लालिया। आं गेलेलिया, आं नांजालियाबो, आं नोंखौ गोसो थोबाय थालिया।